산저부 힌만 술리에 박 그사로 저들은 각함때 굴무야 포로 아니 저또 랑짱이 당때 부후 아니 마파송 아니 어그라 자카로 아니 작살레로 후일하는 나로는 각함 디니 프로그램 배방 나로니 바의 정 디니 어머의 프로그램 해마니 가이선 하르몽 정 그만만 프로그램을 거친 티브라 하세요 지니 local level 지니 티브라서 싱글 제 파이 মানে কাছে তো নাই যে ইয়াং স্টার ন जों ट्रिक ट्रिक प्रमोट खालामनो नांगौ ताइगे जिनि यां स्टार अफ जिनि फ्यूचर दमुनो जिनि नेबर स्टेट लाइक आसाम मणिपुर रगन म्यूजिक इंडस्ट्री दंगमा नंगे बंगनि जिन तिप्रा होगे जों तिप्रासे म्यूजिक इंडस्ट्री रिंग मानेबा गोबांमा ताबुक जराव जिनि जराव मडेलर गोबांमा काहामा फाइ दंगौ ए सिंगार दंगौ राइटर दंगौ एक्टर दंगौ एक्ट्रेस दंगौ म्यूजिशियन दंगौ डायरेक्टर दंगौ गोबांमा जिनि talented dong. Gepiaba berno जों गाहाम प्लेटफर्म नांगौ जे प्लेटफर्म बिसिंथै जों berno जिनि यां स्टार नो जों प्रमोट खालामनांगौ आबाद बाय जों लकेल ने जे आर्टिस्ट नो जों प्रमोट खालामनो जों बसगांगो तेबो गोजौ कारिमार होनाय जिनि थिनांनि बागै जों मिउजिक हाबरावबो जों प्रमोट खालामनाय स्पोर्ट्स बो नांनाय साइंस बैकग्राउंड नांनाय आर्ट्स बैकग्राउंड नांनाय कॉमर्स बैकग्राउंड मो नांनाय जों जतो प्लेटफर्म नो तमुजन चिनि इंटेंशन प्योर क्या चिनि नाहर सुजा के जों सुजावन सौइनाय आरो जों दिदि सापां बेलेगेनो चिनि आर्टिस्ट एबा चिनि यां स्टार नो बागै जों चाइथुइ दङ फाइने जरो जों दाखि न खाख्लायो चिनि म्यूजिक इंडस्ट्री बो चिनि फ्राह जों दाखि नगै माने हिनै तांगे एबा जों कगन दङ जों पालिंगे साल दंनाय जों जत पालखाय चिनि बुबाग्र नायकलमान बिसिंथै चिनि ऑनरेबल सीएम ने तिदुरमन बिसिंथै जों सालजा चिनि तिप्रासाल बयबो जों तिप्रासा म्यूजिक इंडस्ट्री जों दाखि नगै माने खाखौ हैनो हाय दिना प्रोग्राम बेबां नारन बगै जतन मुंसि केबुं ग्रीन बिसिथे नापतिनि खादु खाजन बिसिथे दं थलायदि जतन हामबाय खुलुमबाय क्या ननो जतन अ प्रोग्राम कन्टिन्यू खालामबाय हामबाय आयो सानो आइ कर गोबां कक साजांनाय कगलिया थाइसा आनि सारनो ओ मान फक मानि दरका हमबाय सारनो या फरिक लाखा मान फक